गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 29 आगस्ट 2023 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, नखरनि जेंनाफोरा बांगोन, जिंगाजों देहाखौ लोरबां मोननो हागौ, गाज्रि सान। वृष राशि, गोसोआव गुलाय गुजाय साननाय सोमजिगोन, गोनां खामानिखौ नागारनानै थागोन, उरां फारांजों साना बारलांगोन। मिथुन राशि, साहसि खामानिनि थाखाय समाजाव सनमान मोनगोन, गोसोआव थुलुंगाखांनाय फैगोन, बयजोंबो बाख्नायजागोन। कर्कट राशि, जौ लोंनायनि थाखाय असान्ति जागोन, नखरनि सुखु गोजोना जोबस्रांलांनो हागौ। सिंह राशि, बेराम आजारनिफ्राय बारग'नो हागोन, गाहाम देहाजों खुसियै थानो हागोन, सांग्रां थानांगोन। कन्या राशि, गावनि गोरोन्थिनि थाखायनो गोबां खहा जानो हागौ, बेसेन गोसा मुवा बेसादजों लोगोसे गावनि आंगो सुबुंखौ खोमानांनो हागौ। तुला राशि, गोसोआ दिदोम जागोन, जिउनि सुखु गोजोनखौ मोनफुंगोन, नाजानायनि गोदै फिथाइखौ मोनगोन। वृश्चिक राशि, जिउनि हान्थिनाय लामायाव सौहैनो हागोन, बिमा बिफानि मुं गोजौ खालामनो हागोन, गाहाम सान। धनु राशि, फालांगिया खहा जासोगोन, रांखावरि आंखाल जागोन, खाफाल हमनांगोन। मकर राशि, बांद्राय रंजा बाजा खालामोब्ला जेंना नुजाथिगोन, जाब्रबथाय सोमजिनो हागौ, दावबायिया गाहाम। कुम्भ राशि, थांखियाव दावगानो हागोन, बयजोंबो समाजाव मोजां मुं होजागोन, इयुन जिउनि थाखाय गाहाम हामलायथि मोनगोन। मीन राशि, सुथुरा जोबस्रांगोन, लोगोथिनि सोमोन्दोजों जिउ दैदेननो हागोन, रंजा बाजाजों सानखौ बारहोनो हागोन।